बोहैथियाय नों बेफोरखौ मा खालामनो सानखो जों बिमा बिफानि खोथाखौ एसेबो सानथारासैना नों गावनि गोसोनि खोथाखौल' साननानै दिनै नों बेफोरबायदि लामाखौ मानो लाखो फिसा जों नोंखौ उन्दैनिफ्रायनो बेसेबां अनबोदों खांबोदों फेदेरबोदों रायलायनो फोरोंदों समाजनि मोजां गाज्रिखौ बिजिरहोनो फोरोंदों नाथाय नों बेफोरखौ रोंजोबसेयावबो मानो जोंखौ गारनानै थांनो ओंखारखो नों बोहैथियाय जों बिमा बिफाफोरा नोंसोर फिसाफोरनि सायाव गोबां आसा थायो नोंसोर मानो बेफोरबायदि खालामनो सानो मानो गावनि जिउखौ फोजोबनो सानो बोहैथियाय खमसे खम जोंनि खोथाखौबो सानना नों थैनानै थाङोब्ला जों माखौ नायनानै थांनानै थानो बोहैथियाय बुहुमाव बिमा बिफायानो गावनि फिसानि थाखाय मोजांबाबो गाज्रिबाबो जेब्लाबो गावनि फिसाजोंनो थाफायो गावनि फिसाफोरखौ मालाबाबो गारनो हाया नाथाय नोंसोर फिसाफोरा बिमा बिफानि खोथा सानालासिनो मानो गारनानै थांनो ओंखारो नों थैनानै थाङोब्ला जों सोरनि मोखांखौ नायनानै सोरखौ आसा खालामनानै थांना थानो दिनैनिफ्राय बिदि दासानसै अन्नानै नोंथांमोना बेखौ बारा प्रेसार होआबा हामसिगौ नामा मानो होनोब्ला मानसिया जोबोद गाज्रि सदमा नांनानै दं बेनो दा गोबां अननाय नांगौ अननायजोंसो बेखौ फाहामनो हागोन माने बेनि गोसो सिंनि बेरामफोरखौ बेनिखायनो नोंथांमोना बांद्राय सोंलु सोंला खालामनाङा दा बेखौ मोजाङै उन्दुनो होबानो जाबाय आरो नोजोर होबाय था नङाब्ला बियो आरोबाव थैनायनि लामाखौ लानो हागौ साबायखर फिसा दे अब्ला जों थांनोसै फिसाफोर माबा मोनसे जालां सासे मानसिया बेसेबांबा गिदिर खैफोद जानायनिफ्राय बारग'बाय बेनो जोंनि थाखाय थोजासे मालाबा फैफिननानै जागोन दे फिसाफोर थौदो आं ससे दोनलांनोसै बिमा दे फिसाजो बोहैथिखौ मोजाङै नायबानो जाबाय बोहैथि दिनैनिफ्राय बिदि दा खालाम दे सना बिमा बिफानि खोथाखौबो सान दे सना जों नोंनि मोजां गाज्रियाव नोंजों जेब्लाबो हेफाजाब होगोन ना मानोथो हारसिंनो जिउ गारनो नागिरो जोबोर गोजोननाय थाबाय फिसाफोर आंनि फिसाजोखौ आंनि न'सिम मोजाङै मोजां लाबोना होफैनायनि थाखाय जेबो नङा दे मानसिनि धोरोम मानसिखौ बासायखानांगोन आरो बयनिख्रुइबो गेदेरसिन बाथ्रायानो जाहैबाय मानसिया जेबो गाज्रि जोखोम जायासै बेनिखायनो नों फिसानिसिम जोबोद गोजोननाय थाबाय नोंसोर आंनि फिसाजोखौ रैखा खालामामोनब्ला दिनै मा जागौमोन आंनि फिसाजोनि जिउआ जेबो नङा निदाननि समाव सासेखौ खैफोदाव बासायलायनायासो मानसिनि गुबै धोरोम नङा होमबा हायोबा बेखौ हारसिङै दादोन हारसिङै दोनोब्ला माबा माबि साननो हागौ जागोन फिसाफोर दे बिदिबालाय जों फैबाय माबाफोर प्रब्लेम जायोब्ला खबर हरबानो जाबाय हायोब्ला नोंथाङा नोंथांनि नाम्बारखौ हरगोन ना फिसाफोर दे लिर आंनि नाम्बारखौ 9855662233 थेंक इउ नोंथ' आंनि नाम्बारखौ लिराखैनो आंनि मेलेमा जोबोद गोख्रों नाम्बार खेबसे बुंबानो गोसोआव थाखायो दे बिदिबालाय फिसाफोर जोबोर गोजोननाय थाबाय दे अब्ला जों फैबाय बोहैथि मा खालामनो सानखो नों बेफोरखौ मानसिफ्रा मानो थैनोल' गोसो जायोब्रा मोनसेल' जिउखौ एसेबो अननो रोङा नामाब्रा जिउनि बेसेनखौ खाना बेंगा बबा बेफोरबायदि मानसिफ्रासो जोबोद बुजियो जायनि जिउआव आखाइ दं आथिं दं मेगन दं खुगा दं गन्थं दं बेफोर मालाबाबो बुजिमारालै जिउआदि बेसेबां प्रेसियास जोंनि थाखाय गोसो जाबानो थैनो नागिरनाय गोसो जाबानो थांना थानो नागिरनाय गावनि जिउखौ फोजोबनायाबो इसिबां गोरलै बाथ्रा नङा थेवबो बिदि होननानै गावनि जिउखौ फोजोबनानै लानो नाङा आंबो बेखौनोथ' बुंदोंना जायनियाव आखाइ आथिं खर' मेलेम मोजां दंना बिसोर जिउनि ओंथिखौनो बुजियाब्रा बै खाना बबाफोरनाव सोंहैथां बिसोरो बेसेबां गोसो जायो खानाया बुहुमखौ नायनो थाखाय बबाया रायलायनो थाखाय खोमा बेंगाया खोनासंनो थाखाय नाथाय नों आं मानसिया नायदो माबायदि थैलाबायनो नागिरो हौवाफोरनि थाखाय हिनजावफोरनि थाखाय थैद जेब्ला जेथिंबो राहा मोना जायो अब्ला बेफोरबायदि लामाखौ लायो खोमा बियो आंनि साननाय अब्लाबो थैनो नाङा ना माबा मोनसे राहा ओंखारलायगोन ना बुहुमाव लायनो माथो माबा मोनसे प्रब्लेमनि माबा मोनसे सलुसनबो थायोनो बेनिखायनो जोंनि जिउखौ मिथिंगायारि जोबनानै थाङाब्ला मालाबाबो गाव फोजोबनानै लानो नाङा दैयालाय मा थास'लायनि दै बायदिसो दानो दं दानो गैया आरो जोंबो मिथियाना जोंनि जिउआबा बेसेबां समसिम थागोन बेनिखायनो जिउ थासान्दि जेबो गाज्रि लामा लानाङा जानानै लोंनानै रंजानानैसो थानांगौ आरो बयजोंबो गोरोबनानै बेनोथ' नंगौ नाथाय मानसिफोरा बेफोरबायदि सानालासिनो थैनायनि लामाखौसो मानो लायो आच्छा सानस्रि बे सिख्लानि नामा मामोनलाय बोहैथि बोहैथि मानो थाखाय थैनो नागिरदोंमोन नों मिथिगौ ना ओहो मिथिया अब्ला गाबोन फैनानै खेबसे खबर लाफैदे आं खबर लाफैखागोन साला आं जाय सिख्लानि सोमोन्दै मिथिनो लुगैदों बे सिख्लाया बुहुमखौनो गारनानै थांनो नागिरदों एसे लेट जाबावनायमोनब्ला जेबो मिथिनायसो नंलामोन आं बेनि सोमोन्दै आच्छा नों बेनि सोमोन्दै जोबोद मिथिनो लुगैदों नामा
औ मिथिनो लुगैदोंथ' आरो फसायदोंमोन नामा नों? हैद बिदि नङाब्रा सानस्रि जास्ट मिथिनोल'सो लुगैदों आं बेनि सोमोन्दै बिदि मिथिनो लुगैनानैथ' मोजां मोननाय गाज्रि मोननाया जालाङो आरो जेब्ला जों सासे मानसिजों रायलायो बेनि सोमोन्दै एसे एनैखौ जों मिथिखायो आरो बांसिन रायलायोब्ला बेनि सोमोन्दै बांसिन मिथिसिनो आरो बेबायदिनो जों मालाबा बानायबो मोनलाङो आरो जेब्ला बानाय मोनो बे मानसिनि सोमोन्दै जों रायलायनो गोसो जाया आरो बे मानसिजोंनो जों बारा रायलायबाय थानो लुबैया आरो मालाबा बेनि सोमोन्दै मिथिनो लुगैनानैनो बेनि मोजां गाज्रि गासैखौबो मोजां मोनफ्लाङो आरो जों बेनि अनगा थांनानै थानो हाया जायो बेफोर गासिबो जों सोरखौबा मिथिनो लुगैनायनिफ्राय जायो सानस्रि फिल'सफारखौनो जादोलै नों माबेबा मोनसे प्रेक्टिकेल लजिकखौ मिथिनो थाखाय फिल'सफारनि गोनांथि गैलाया आंबो मिथिखायो गोसोनि माखासे खोथा नाथाय आं फोरमायनोसो हाया आच्छा सानस्रि औ गाबोन थांनानै बोहैथिखौ खबर लादै आरो बेनि सोमोन्दै आं एसे मिथिसिननो लुगैयो हायोब्ला बेनि नाम्बारखौबो बिनानै लाबोफा जागोन दे बोहैथि अरननि सोमोन्दै मिथिनानै ना आंबो जोबोद दुखु मोनबाय आरो मा खालामनो आरो बेसेरा अरन हादरनि थाखायनो थैनांबाय आरो देनां थैना उजिनानै आरो जांख्रिखांफैथोंसै आरो बारा सिन्था खालामबाय थानांला दे माथो खालामबावनो आरो थैनाय मानसिखौलाय बहाथो मोनबावनो दुखु जायो नङा होमबा आरो ना बोहैथि अरननि थाखायनो टेनसन जाबाय थानांला आरो साननैसो गाबथ' बेनिफ्राय गाबनांला मिथिबाय बे अरना थांबाय नालाय गुबुन अरन फैबावनो हागौ मा थिक हाजारथा अरन फैया मानो आंनि बायदि अरन रावबो जानो हाया अरनखौनो आं जेब्लाबो मोजां मोनो आरो अरायबो अरनखौनो मोजां मोनगोन हास्थायगोन नों हास्थायबानो मोनबावगोन आरो अरनखौ अरना दा अख्रांनिसो हाथरखि जानानै थाहैबाय अरना जेरावखि थाया मानो थाहैथों थेवबो अरननि जायगाखौ आं रावनोबो होनो हानाय नङा आरो मा मिथिगौना दावसे देलाय नों रावखौबो सैथो गोसोयै मोजां मोनाखै जेब्ला जों सोरखौबा सैथो गोसोयै मोजां मोनगोन बे मानसिजोंनो थांना थानायनि सिमांखौ सुजुगोन अब्लासो मिथिगोन सासे मानसिखौ जायखौ जों जोबोद हास्थायो बेखौ खोमानांगौआ बेसेबां दुखुनि बाथ्रा नंगौदांहाय आं रावखौबो थुलुलाब खालामाखै नालाय बारा मिथिया मालायफोर दुखु जाबा बुरखायो आरो दागाब होनना एसेबां गोरलै नङा दावसे देलाय जायखौ जों गोसो गोथारै हास्थायदों बेखौ जों खोमाना लानांगौब्ला जों बेसेबां दुखु मोनो बेनि दुखुखौ जों जायहा जाजादों बेसो मोनदांगोन जायहा जाजायाखै बेहा जेबो मोनदांनाय नङा अके बुजिबाय दे अब्लाबो नों अरननि थाखायनो गाबबाय थानांला आरो फैबाय थानाय आद्रा समफोरखौ मोजाङै मोजां दैदेनलांदो आरो आं हानाय नङा मानसिफ्रा हायि खामानि जेबो गैयानो हायो दावसे देलाय आं नोंखौ रागा जोङैनि सिगां जोंहानि न'निफ्राय ओंखारलांदो आयौ बाला मानोसै आं नोंनो अरननि सोमोन्दैसो खोन्थाबावनो फैदोंमोन नोंहा आंखौसो बिदि बुंबाय आरो अरननि सोमोन्दै मा खोथा मिथिगौ नोंलाय दालाय आं गामि बेरायथिङा आरो बेनि खुगा बैनि खुगा खोनालाबायोथ' आरो थिग बिदिनो आंबो अरननि सोमोन्दै मिथिगौ मिथिबाय देलाय खोन्थालाय अरननि सोमोन्दै मा मिथिगौ नों माबा अरनालायनो जांख्रिखां हान्जानि गाहाय नेहाथारिनो आरो बियो बर'नि माखासे सोद्रोमा माने सेंग्रा सिख्लाफोरखौ लानानै गावसोरनि जांख्रिखां हान्जायाव सोदों होननानै बुंदों आरो बिदिनो अरना जांख्रिखां आफादखौ माने बेंदों आरो बयबो गोसो होनानै खोनासं दिनै जों हाग्रा बारियाव मानो फैदों दिनै जों हांख्रिखां हान्जाखौ मानो दादों बर' हारिनि खौसेथिनि थाखाय आरो बर' बिमानि मोदैखौ हुगारनो थाखाय बेनिखायनो जों जोंनि जिउखौ सानालासे बा जोंनि न'खरनि खोथाखौ सानालासे जों समाजनि खोथा हारिनि खोथा हारिमुनि खोथा आरो बर' हारिनि खौसेथिनि खोथाखौ साननानैसो आगान सुरनांगोन आरो गावनि जिउखौ बावनानैब्लाबो जों बर' हारिनि थाखाय जों थै थां जुजिनांगोन आरो बे मिशनाव जोंनि जिउनि जेबो गेरेन्टि गैया जोंनि जिउआ दिनै दं गाबोननो गैया बेनिखायनो जायफोरा गोहो गोलोन्दां थैनायखौ गियो बेबायदि सुबुङा दानो दिनैनो बे आफादनिफ्राय ओंखारलांनो हागोन मानो होनोब्ला बे जांख्रिखां आफादाव जों गोहो गोलोन्दां मानसिखौ बराया दाबो सम दं जायफोरा गोहो गोलोन्दां बे मिशनखौ फुरा खालामनो हाया होननानै सानो थैनायखौ गियो बे मानसिया दानो ओंखारलांनो हागोन
आच्छा गुड बिदिब्ला नोंथांमोना गासिबो हारिनि थाखाय थैसोमगोन थैबावगोन नङा होमबा अब्ला दिनैनिफ्राय दानिफ्रायनो जों जोंनि आफादनि जा मावनांगौ हाबा दङ बेखौ मावनोसै आरो मोनसे खोथा गोसोआव लाखि जों न'आव जेरै बोथिथाम बोथिनै ओंखाम जायोमोन बेबायदि सुबिदा बे हाग्रायाव मोननाय नङा आरो गोलोम बोथोराव बा गोजां बोथोराव माबायदि सुबिदा मोनोमोन बेबायदि सुबिदा मोननाय नङा नोंथांमोना थाम्फैफोरजोंबो अरजानो थाखाय रेडि जानांगोन आरो जायफोरा ननेमा टिका गियो बिथांमोनाबो गावनि गोहो बोलो गोख्रों गोसो गिनाय मानाय गासिबो ज्राब गारनांगोन दा नोंसोरो दसे समनि थाखाय रेस्ट लाथ'दो दिनैनि थाखाय एसेनोसै डिसमिस खोनाबायना अरना जांख्रिगां आफादनिसो लिडारमोन बेसेरा पुलिसफोरजों हमजानानै गावथारजाबायसो अरन जाबाय बाल गाबनांलाहाय आरो मोनसे गाज्रि निउससो होनो फैलायबाय आं नोंनो बे टपिरामा साननैसोनि उनावनो नोंखौ लांनोसैनो आं अरननि जायगाखौ रावनोबो होनो हानाय नङा दे बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ मोजां नुदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामदो आरो फैबाय थानाय एपिसडफोरा एसे मोजां जाबोगोन आरो मानो होनोब्ला दुमफाव जोंना लुदो बुसावा एसे बिजि आरो ना गोबां खामानियाव बिजि जागासिनो दङ बिथांजोआ बेनिखायनो नोंथांमोननि खाथियाव भिडिअफोरखौ गोलाव आरो मुहि नांनाय लाबोथ'नो हायाखै स' नोंथांमोना बुजिदो आरो बाय बाय लोगोफोर